morning guys. Nay nani जों आंजों दासो सिखारदों ओमफ्राय लोमजानायाथ' गैलायानो खिन्थु बिराद खर' सानाय दं खर' सानायानो गानो रोङासै दामानि Say good morning Meher. Good morning. तो ब्रश करेंगे अभी चलो लेट्स गो Abracadabra गिली गिली दो क्या होता है मैजिक इसे देखो Abracadabra गिली गिली दो क्या है सरप्राइज है Abracadabra गिली गिली दो क्या है ये सब ब्रेकफास्ट खाएंगे अभी ठीक है मालायफोरजोंल' मोजां दाजा गावजोंबो मोजां जानो नाजा With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा मोनलोंबाय ओमफ्राय देहाया एसे थिगानो दं खिन्थु खर' सानाय दङ नानिया नै दिनै सिखारबाय थाबनो बाजैया दसा बानायगासिनो नानिनि थाखाय नानियासो मालाय बेरेफुंजानि दसा मोनजाबाय What is this? लोग रागी रोटी बना के दे सकते हैं इसको डोसा रागी रोटी बाजारावबो थांनांसिगोन दिनै सप्तानि खरस खालामनानै लाबोखानांसिगोन नङाबा जाला जाथारलै अनलाइन बिहरबाय थानो हाया अनलाइनबो नों मा बिहरनो मैगंफ्रा मोजां फैखाया नायनानै लायथाराबा मैगंखौ मालाबाबो नों मोजां नङाबा फ्रेशखौनो मोना सनिबाराव पेरेन्ट्सफोरना क्लास जायोमोन ना दिनै बेखौ स्किप जाबाय बावनानै समबाराव आपडेट लानांसिगोन मास्टार मा फोरोंदोंमोन दिनै जाला जाबायलै दसे रेस्ट लादोंमोनलै मेंनाय मोननायखाय नै नोमबाजैया मा बानायगासिनो क्या बन रहा है रे भाई दाल चावल और गोभी मटर फ्राई देहा गाज्रि जाबाथाय गाज्रिथारलै मा खालामगोन मा मागोन ओइ fall down papa चेयारा गेलेग्रा जाबाय नानिनि जोंना खामानि मावग्राया न'आव थांफिननो नागिरबाय नेपालनि ना लोमजानाय दंनो न'खराव मा जागोनथाय क्या रे काम वाली भी नहीं है अभी तो अभी नहीं है 15 दिन के बाद और मिल जाएगी फारूक ने मायरू इंची से सान्दुं थिथार जाफैद' जेबो गैया दिनै नै बान्दा कफि मटर दालि थाइबें छाज ओमफ्राय आंनि एसे दं बेखौ देखायथ'लां देलै जागोन दिनै गाज्रि दामोनसै नानिया बायहेरायावसो गेलेगासिनो दाबो लोगोजों दा जाहोनसै उनाव ओमफ्राय नै जोंना आलासिफ्रा जागासिनो एसे दारिफोर सिनोबा फ्रेश जायोबा मोजां मोननो हागौ देहाखौ दुगैग्रोजोनलै दे नैलै एसे फ्रेश जाखांबाय नानियाबो फ्रेश जाबाय जागासिनो ओमफ्राय गाबोननिफ्राय नैबे मानसिया गैथ'ला जोंनि न'आव सप्ता खनसेनि थाखाय she has got some work ओंखायनो गाबोन बेलासियाव चेन्नाइ थांसिगोन बियो दा न'आव नानिजों आंजोंल'सै बोरै हेन्डेल खालामनो बोरै मेनेज खालामनो मिथिला नायनोसै बोरै थाङो ओमफ्राय खामानि मावग्रायाबो 2 सप्तानि उनाव थांगोन होमबा साननानै नाय होममेड घी जागासिनो घी या बटर है ये बटर है इसको गर्म करोगे तो घी हो जाएगा बटर सॉरी क्या रहे कल तो जा रही है तू हमारा क्या होगा नहीं जाएगा मम्मा नानी ऐसे बुजिखाबाय माथो खालामनो उपाय गैया थांनांगौ जायो एखनबा खामानिफोर फैयोना मम्मी क्या बना रही है बटर बैग लेके किधर जा रहे हो आप स्कूल जा रही है हैं डू यू वांट टू गो टू योर स्कूल हैं ये प्रेस करना ये वाला फिर खींच के ऐसे ओपन करना है वो इट हाँ करो खींचो ओह See how I did? Very good.
Don't do that, man. We can. It'll fall down. Put it back. Wow, you made this. Yes. Very nice, Papa. And four. हर्षने के लिए घसने देने ये तो आपके बराबर हो जाएगा देखो गिर रहा भी नहीं, इसने साइज बनाया एक। वेरी नाइस गुड बेबी और ये अलग है। बेस अपने बड़ा बनाया ना इंजीनियरिंग सीख लिया तूने वेरी नाइस नानी आता नहीं आगो फुटना कितना क्या खामानी तुमने इसको ऑफ कर दो। इसको ऑफ करोगे? नहीं ठीक है नहीं मैं कुछ अदर ओके हो गया थैंक यू अब सो जाना। हैं आपको सो जाना। ओके दादी अम्मा आप क्या करोगे काम करती हूँ। हैं आप काम करोगे इधर कैसा क्लोज करना है? इसको क्लोज करते हो। नहीं नानिया खामानि खालामनो मालाय जों बादि ओमफ्राय हा उन्दुनांगौ हाँ हो गया हाँ बेबी काम। अब तू काम कर पापा नहीं मारेगा ठीक है ठीक है। हाँ उन्दुनांसिगौ ने रेस्ट लानोसैलै दिनै एसे अप्पा Ngay जोंनाव आलासिफोर फैदों नोमबाजैनि बिब' जायोना हाय आलासिफोर फैनायखाय एसे मोनजादों नुबाय ना मा मोनजादों साहायाबो खुन्दै दुध पीले बबाव खालायबाय जोंना बोथोरा नायगोन मैया आं टुइट खालामनायखौ सोर रिटुइट खालामफिनदों नायनोसै नाम्बारा 21 which is very less किन्तु जाय खालामदों थैंक यू सो मच फॉर योर सपोर्ट नोंथांमोनहा नायनो हायो आं बेखौ खेवनानै देखायनो कमेन्ट्सफोरबो होदों साबा ओमफ्राय बाद बाकी जाय रिटुइट खालामदों विदाउट कमेन्ट्स नै थैंक यू गाइस थैंक यू सो मच दाख्लै नोमबाजैया बे आसाम फ्लाड जानायखौ सपोर्ट खालामदोंमोन बेनि थाखाय मोनसे टि शार्ट सफैदों नै बड़ा है फर्क पड़ता है भाई अच्छा है Nice. This has helped me save 2,700 liters of water and something called 6 something message आया मेरा 6 that is what I've saved by buying this t-shirt because it is made of recycled plastics. बे टि शार्टआ जाहैबाय रिसाइकेल मेटेरियलनिफ्राय बानायनाय ओमफ्राय बेखौ बायनायाव बेसेबांबो फैसा नांदों बियो आसाम फ्लाड रिलिफ फान्डआव थांगोन गासिबो फर्क तो पड़ता है भाई कार इन्सुरेन्सखौ रिनिउ खालामनो बावदों गाबोन एयारपर्टआव थांनांगौ नालाय होमबासो गोसोखांबाय दिनै खालामबाय अनलाइन गासिबो जाजोबो 5 मिनिटावनो सब सेस सुपार गाबोनथ' नोमबाजैया थांसिगोन चेन्नाइ एसे खामानि जानानै फैबाय फ्लाइटजोंनो थांगोन खिन्थु फ्लाइटआव नोंथांमोनहा जुदि ट्राभेल खालामबायोबा बेंगलुरु टु चेन्नाइ गोसोआव लाखिखि गासिबो जिनिसनि प्रिन्ट आउट लाजोबनांगौ टिकेट बर्डिं पास प्लास स्टिकार बेगाव स्टिक खालामनो थाखाय बेफोरखौ गासिबो प्रिन्ट आउट लाखाजोब जुदि थांफ्लांबायोबा बेंगलुरुनिफ्राय चेन्नाइ ओमफ्राय मोनसे बिराद इम्पर्टेन्ट थिं नोंथांमोनहा पासबो एप्लाइ खालामनांगोन बेयो विदिन 24 आवार्स नोंना अप्रुभ जागोन नोंथांना खिन्थु ट्राभेल खालामबायोबा तामिलनाडु नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनानै दोनथार 9टा जाबाय हिर'इना दाबो फैया जोंना मेहेर Say good night to everyone. इधर दिनै फुल रेस्ट लाखाबाय आं बांद्राय ब्लग खालामनाय जायासै ओंखायनो ब्लगा बांद्राय गोलाव जानाय नंला होनदां देलाय होमबालाय लोगोफोर दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye गाबोन लोगो मोनफिनगोन